जोंनिया बिखु ब्रादारा oh my god let me help माबाफोर गाज्रि हारिनि थाखाय माबाफोर खहा जादों अब्ला जों आगान होबाय दैलामबारि मा दैयो ब्र खानामाख्रा माने ओरै सानजाजों थांनांगौब्लाथ' खानामाख्राखौ बारलांजोबखानांगौ जायो ओमफ्राय बिसोरथ' बिराद बिजि नै हेल' थांगोन बेनिथ' ससमा हमाला जाया अब्ला जों ओंखारबाय लोगोसे दं नै आदा अफ्रि मैया दाखालिहाय फेरेंगाया बुंदोंमोन दे बिनि खोथाखौनो लानानै दिनैहाय बे सिसुबारिनि बे केम्पआवहाय एसे हाबहैफिनबावनि खारन दाखालि जों जाखिनि बावहाय सासेल'सो गैया देरहासार इस्लारिल'नो गैया जों गासैबो दङमोन 6 जन दङमोन जोङो बावहाय जों मोनसे भिडिअ खालामदोंमोन गासैबो खालामलायनायावहाय जोंफोरखौ माने नामफोरखौ थांखिनो हायो थै गैयै होननानै बुंदों हारिनि थै गैयै बिनि बारैथ' आं 1000 टाइम बुंलांबाय थागोन थै थानाय थायो बे उननि बाथ्रा हारिनि जानानै माखासे खोथाखौ बुंलांबाय थागोन आरो बुंलांबाय थागोन स' बेनिखायनो जोङो खौरां लानो थांफिनगासिनो दं दिनै एसे खौरां लाहैबावबावनिसो मा हिसाबै बिथाङा बिदि थै गैयै होनखो एसे सोंहैफिननो जों बिथांमोननि एगेन्स्टआव नङा सोरबा माबानि बिथांमोना जायखौ गोरोन्थि मावो गुबुना सोर मा बुङा बेखौ मिथिया खिन्थु अफ्रि दैमारि चेनेला मालाबाबो जिरायना थानाय नङा दाखालि बिथांमोना फैनाय लगे लगे प्रमद बर' बिथाङा फैदों चिफआ मोजां मोनदों आं बिथांनि फैनायखौबो जाहाथे बेफोरबायदि बर' रायजो राजाफोर दुखु दाहा खालामनानै दङ बिथांमोना दानिल' नङा थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना रिलिफ केम्पआव दङ अब्ला जों थांबाय थानि लोगोफोर जों रिलिफ केम्प सिसुबारनि रिलिफ केम्पआव आरोबाव जों दिनै आगान होदों जों गुबुन मोनसे लामाजोंसो दिनैहाय थाबायजोबदोंसो जोङो गामसा गानदों सोरबा हाफ पेन्ट गानदों बिदिनो जों बिदिजै ओंखारबाय आरो दिनै आंनिफ्राय बुंनांगौआ बे रनजित बसुमतारी मादि बुंदों नाम खारिनानै बुंनो हायो नामखौ मानो खारियाखै बेखौसो आंबो सानदों नामखौ खारियोब्ला मोजां जागौमोन मबेखौ भुल नुदों आसि थुनानै डाइरेक्ट बुं ओरैनो साज्रां माबा सोरबा हारिनि थै गैयि इउटिउबारफोर होनलाबायोब्ला माने जानाय नङा डाइरेक्ट बुंनायानो मोजां फ्रा होननाय सोदोबा दुनियावनो थाङो ओमफ्राय इउटुबारा सासे इउटुबारा होननानै बुङोब्ला अनलि सासेनावल' थाङो आरो माने फ्रा होननाय लोगो लोगो जों गथै इउटुबारनाव थांनाय जादों आरो आं एसे लाजिबो मोनदों दुखुबो मोनदों जों बिथांजों चेलेन्ज खालामाखै बा चेलेन्ज खालामनो थाङा नाथाय जों दुखु मोनदों जों सोरबायदि मानसिया बबे पइन्टखौ लानानै बबे पइन्टआ जि हारिनि माबा मोनसे खहा खालामदों सोर इउटुबारनि रावा नै बेखौसो एसे बुंनानै क्लियारलि बुंनानै होयोब्ला मोजां जागौ आं सानो आरो स' बेनिखायनो जोङो नैबे रिलिफ केम्पआव थांनानै दिनैहाय जोङो एसे खौरां लाहैनो ओंखारबोदों लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय था आरो खोनासंदो बिथांमोना मा खोथा बुङो अब्ला जों बारबाय नैबे दैखौ खानामाख्रा दै बेनिथ' जुथाखौ खुनानै लाबाय नै सेन्देल गैया गुबुन खामानियाव थांदोंमोन बेस्रा अब्ला जों बारगासिनो दं माख दैयाथ' एसे गोथौ नामा हा सेन्देल बेलथायदों हान्थुसिम जायो नै हान्थुसिम नै मोनसे दंबावो नै दैयाथ' बे गोथौसिन एसे रिस्कि जागोन नामा इयो बारा गोथौ नङा एसे गोख्रै नामा गोरा नै आंखौ जुथासो लाहोबाय नैबे बेखौ फोजावनायसै बेखौ आंनि हमदा नै बेनो हाफेन गैया बे खिबुआव मा दं दैया गोथौ दे लोगोफोर नै एसे बिहरदों जाग्राफोर लादेरना फैदो होननानै ओमफ्राय जों बेखौ एसे जानायसै आरो ओमफ्राय सिंग्रा थरसेब्लाबो जोंहा बेयाव बिराद गोजोननाय दं माने ज' जानाय नालाय नै नायदो नै नैबेथ' हाखखालि ना जानो लुबैनि जमथाबगासिनो ओइ नोङो जाग्रोथारदोलै जादो बेनो जानो बेलेग स्टाइल अब्ला जाबाय गोदोबाय नैबे बोरैबा बिहेरजों फैनानै गोदोबाय नै जोंनिया बिखु ब्रादारा oh my god let me help oh my god ओइ बोरै फैयोरा आं नोंखौ दाफैफांखादोंमोनलै गोरलै गोलाम बारदों आरो बारदों दैयानो दै माने लेथ्रा फेथ्रा दैया ओरै गोसारलाबायनायजों माने गोबाखौ नायनानै जोङो बारदों बेनिखायनो माने एसे टाइमबो लाबाय
4:41 जाबायलै गंगारनि दे नै माथो बारा गोथौ नङा बैयावसो गंगारनि इयो ओइ आवनो हस सानै नङाला जाया जेब्ला सेला सानै बाद दैखौ ना माथो सासे गोजावला सासे हमखानांगौ इसोर बादग्रोनानै जा दुगानै ओमफ्राय नै फाइनालि दासो हाफैबाय बादनोहाय नैबे हाब्राङानो मोनबाय नै ओरै फारसे बे हाब्रांखौ बारनानै बै खाथियावनोसै आरो जोङो दा आगान होफैबावबाय सिसुबारि रिलिफ केम्प दा एसे बारायबावबायनो दै बानाया बारा जानानै आरोबाव खुबखानानै थानो हायि अबस्था खालामनानै दा दाखालि 39टा न'खरफोरमोन दा 45टा न'खर जाबायनो माने 45टा न'खर दा नैबे रिलिफ केम्पआव नैबे फोथाराव दङ दे नै बेबायदि बेलासि समाव बिदिनो सोरबा मैगं सायदों नै बुंबावाखैसो जों सानदों आरो रिलिफनि जानानै जोंनि जानानै बुंबावाखैसो बारा खमसो बुंबाय थादों जिथु जोङो थासारियाव दङ बे थासारिनिफ्राय नोंथांमोना खमसो बुंबाय दं इउटिउबारफ्रा दा फेरेंगा सारनिसिम बा रनजित सारनिसिम आं खावलायनो सानदों बा खावलायनो लुबैदों दि माने जोंजों रायलायदोंब्लाबो बारा मोजां सुबिदा रायलायनो होआखैखाय माने गुबुन आयदाखौसो रायलायबाय थानाय हिसाबै जोंबो एसे उसुबिदा मोनदोंमोन ओमफ्राय जायखिजाया उनाव फैबावगोन बा बिदि खालामगोन होननायखाय जोंबो एसे उसुबिदा मोनबाय थादोंमोन आरो अब्लाबो प्रमद सारानो जुदि शिब सारानो जुदि आं फैनानै रायलायफैगोन होननायखाय जों गोजोननायाव दङ दा बर्थमान जुदि बै सिमावबो जुदि फैयाब्ला जोङो गोजोननाय नङा आरो जोंनि गेजेरावहाय फेरेंगा सारनिसिम आं रिकुवेस्ट खालामदों बा माने खावलायदों माने जोंनि मानसिफ्रा सोंफैदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरो खालामाथियाव थांनो नागिरदों बे मेन पइन्ट जादों आरो मोनसे घटना जादों खालामाथियाव बिसोरो हाखु दाखु जादों जेनेबा फुंनिफ्रायनो दंखायो ओमफ्राय थांनो सोमा जों थांनोसै दे होनदों आरो जोंनि महिलाफ्रा होनदों आरो ओमफ्राय मा होनो थांनानै जों फैफिनगोन दे होनदों आरो जों फैफिनगोन ना ओमफ्राय जोंनि महिला माखासेफ्रा बुंदों है थगायगोन नामा सिमोननि बायदि होननाय जादों थफ्लं फेरेंगा सारा सारा गाज्रि मोनखो ना बोराबखो ओमफ्राय एसे गोसा रावै बुंनाय जादों आरो ओमफ्राय सैथो बाथ्राखौ बुंदोंमोन जोंनि रिलिफनिलाय सिमोन बोरैबा खालामनायखाय देग्लायबो थगायगोन नामा होननानै जोंनि जाम्बा जाम्बिनि नालाय बिदि बुंनाय जादोंमोन आरो बिराद दुखु मोनखो ना माखो नोंसोरो एसे दस्रा पार्टिनि नामा होननाय जादों आरो आं पार्टिखौ बुंला बेबायदि बुंलायनाय जादों आरो जायखिजाया जोंखौहाय रिलिफआव थानाय समाव जाहाथे दस्रा पार्टि बि पार्टि बबे पार्टि जाहाथे दाबुंफै जों जिथु सरकार सालायनाय हिसाबै जों सरकारनि सिङाव दङ हिसाबै जों सरकारनिफ्राय जोंनि मोन्थायफोरखौ जों लुबैखागोन ने जोंनि थाखायनो जुदि सरकारा स्टेन्ड जाबायब्ला गसंबायब्ला जोंखौ जेरैब्लाबो नायनांगोन आरो जोङो ओरै उरैनिबो नङा गामि दरसेयाव सासे सानै ओरै उरैया थायो खिन्थु होमब्लाबो पार्टि हिसाबै जोंखौ बिदि बखि फैयाब्ला बिराद मोजां मोनो जोंबो जिबनावबो पार्टि हिसाबै न'खर जानायाव बखिलायाखै बुंलायलायाखै नों ओरै होननानैहाय दा बेखौ जों खावलायदों आरो जाहाथे मालाबा जोंखौ नायनो फैब्ला बेबायदि दाफुंफै जोंनि महिला माखासेफ्रा माने बुजिया नालाय ने दा जोंनि मानसिफ्रानो माने थगायसुला बा थगायदोंमोन सानबाय थायो आरो ओमफ्राय थबब्र' बुङा होबायना आरो प्रमद साराबो बेबायदिनो माने बुंदों माने फैनानैजों लोगोसे बिथाङा जोंनि रिलिफआव हाबनाय समाव बारा ओंखारलाबायाखै ओमफ्राय थांदों आं दाहाय फैगोन होननानै ओमफ्रायहाय माने जोङो नेबाय थादों अपेक्षा खालामनानै थाबाय थादोंमोन नाथाय बिथाङाबो बारा सम होनो हायासै प्रमद सारा दा नोंसिनि गेजेराव 5-6 थारिखआव फैफिनगोन नोंसोरजों रायलायनो थाखाय बे खोथाखौ बुंदों ओमफ्राय जेबो फैदोंब्लाबो जोंनियाव फैयैखाय माने जोंखौ जेबो गोजोननायनि माबा मोनसे बुङाखै ओरै खालामो आदसा आदा समन नार्जारि नैबे आदायाबो माने दा रिलिफ केम्पआवनो दं दाखालि जि सार रनजित नार्जारि इएमआ फैनानै बेवहाय बुंदों माखासे इउटिउबारफोरखौ बुंदों जे हारिनि थै गैया एबा हारिनि गेजेराव माबा मोनसे बेले बेजे लाबोनो नागिरो होननानै बुंदों बेयाव माबाफोर इउटिउबारफ्रा बेयाव नोंथांमोननि सिसुबारि रिलिफ केम्पआव फैनानै जोंबायदि इउटिउबारफ्रा माबाफोर गोरोन्थि मावदों नामा माबाफोर गोरोन्थि खोथा बुंदों नामा माने जेबोथ' बुङाखै फंबायफ्रा इउटिउबारफ्रा बुंनाया जोंनि सायावथ' जेबो माबा गैया ओमफ्राय जाखिनि बे जोंनि गोदोसो खना खनला जायगायाव फैनानै फंबायफ्रा बिदिनो जोंखौ लिरिफ जादों होननानै मिन्थिनानै फैबाय दा बिदिनो नङाबाथ' जोंखौ सोरथो मिन्थिनोमोन आरो सोर मिन्थिनायमोन जोंखौ बे सिसुबारियाव लिरिफ दं होननानै दा बेफोरबायदिनो आरो बे ओमफ्राय बे मा जों फैनाया माबा हारिनि खहा जादों नामा खहा जायाखै माब्रैथो खहा जानांगौ जाखो हारिनि जेबो खहा जाया बियो फंबायमोनहा बिसोरो नायफैदों जों लिरिफबो दं नै बयबो
बिसोरो गावसिनि बर'नि फिसा होननानै आंगो फिसा होननानै बिसोरो नायफैदों हेफाजाब खालामफैदों देखायदों माखासे फंबायमोन नङाबा जोंनि खामानियाबो जानाय नङामोन दा बेफोरबायदिनो जोङो नुजाबाय सरखारजोंबो सिनाय जाबायबो एसे एनै मोनजाबायबो सरखारनिफ्राय अनसुंथाइबो मोनबाय दा नै फंबायफोरनि अननायाव दा बिसोर फैनायावसो नङाबा जोङो खानाखा मिथिला जोंखौथ' सोर लिरजादों होननानै मिथिनोमोन जोंदि फैनानै भिडिअ खालामफैदों नोंथांमोननि दुखु दाहाफोरखौ जों खबर लाफैदों गोसार होदों भिडिअ बानायनानै बेवहाय जोंनि माबा गाज्रि जादों नामा इउटिउबारफोरनि माबाफोर गाज्रि हारिनि थाखाय माबाफोर खहा जादों ओमफ्राय जों माबाफोर नोंथांमोननि जि अबस्था बिनि अनगायै माबा दस्रा खोथाफोरजों बुंदों नामा भिडिअनि गेजेरजों जोंनि मोजांनि थाखायसो बुंदों औ अब्ला नोंथांमोना खोनाबाय जोङो बे बर' हारिनि थाखाय मावनाय जायाखैब्ला बेखौ नोंथांमोनानो रायजोफ्रानो मिथिगौ आरो बे मावनाया बेफोरखौ मावग्रा मानसिया हारिनि थै दंना गैया नोंथांमोनानो बेखौ बिजिरनानै नायदो